বিধানসভানি সংবারিও অমন পুইলা বাতেনা থাঙ্গি তগ তিপ্রা মথা আবনি বাগৈ সাল করয়া বদলতই जुदा जुदा तांग यागोना हरै सुरमा विधानसभा आचुक थैनो याफाव चबना बागै खलाव अंखरजाक तिप्रा मथा आबहायनो मांप्लेका साका तांग सालबो सुरमा विधानसभा खबजानाय जुदा जुदा आमचे थांगै लुकुरगनि नग थांगै जोंजालनि कक खनाका ते चंबारिनि कक आवायखा TWF ते तिप्रा मथनि आदंरक आर मनजाका TWF नि आचुकफां तांफांरनो खबै गुबुनि तिप्रा मथनि आदंरकबो बेलाखे खा दंथ'गो जों दिनै 46 सरमानि डोर टू डोर मधुसरा पाराबो जों डोर टू डोर खालायखे बेबाग जागानो सारा मांखा ताकलाय तिप्रा मथानो न जे प्रार्थी चिने बाबुराम सातनामी बनो भोट दिना हनै मां कक्रिबो ओंखाय बेलाखे खा दंथ'बोन बागैनो जों तिप्रा सारानो बोबाग्रा साबो थामचां दिनो थामचानि जे जों दिनै केम्पेनो जे डोर टू डोर नुखा जो तिप्रा साराव थामचा नङो फैखे आम बागो बेलाखे चिनि खातंग थगो जोंतिने अर मानजो फैगा चिनि वर्किंग प्रेसिडेंट चिनि मनेहार देव बर्मा बरंग नांजो ताई वाइस प्रेसिडेंट TWF नि चिनि बिना माला देव बर्मा ताई चिनि YTF नि वर्किंग प्रेसिडेंट चिनि जितेन देव बर्मा ताई परितोष देव बर्मा सं जतो अर लोकल नि चिनि नेतारा YTF नि जतनो मानजो फैगा बरबो जतनो खातंग खाजा खलायै जतनो डोर टू डोर खलायलायखा आबनो चिनि खातंग थमाता दिनै अबश्य जितिनाय चिनि बाबुराम सातनामी आबो जों खाख्लायो कारण जों सारा मांखा बहुत दिना मांखिनो चिनि चिनि हंके आनारस चिन्नो अ चिनि अनो जतनो बहुत दिना हने बरक सालायबेखा गाबनो तिप्रा सानि थामचा आबो जों नुखा जोंरनि डोर टू डोर पाइखेंकेना चिनि मेनदो कायसा मास गेदारिं दं ओ मास गेदारिं जों थांगै जों जमाय दंनाय चिनि बोबाग्रा फाइजा ताई चिनि प्रज्ञा बिनि बोबाग्रानि बिमबाय चिनि राजकुमारी बो फाइनाय आमबागो चिनि तेबो खातंग थजा जतनो नां कबंनाय ओ तिप्रा साराव एलाकानि मधुसरानि बरर जतनो मास गेदारिं फाइबेतन हनै आंखौबो जों डोर टू डोर साका जे नर जतनो मास गेदारिं फाइबेतन आसनो हामबाय